देरहासार बसुमतारी बिथांनि जा समष्टि बियाब बे बियाबा दिनै बिपिएफ दोलोनि थाखाय लरग' थरग' मोनसे बियाब जाना थांगासिनो दं। जाय बेक्तिया सानफ्रामबो गय सावग्लिखायो बे गय सावग्लिबाय थानोनो लुबैयो। बिथांमोनाथ' गासिबो जौ फाग्ला जखाय फाग्ला जान्था फाग्ला जों माथो। गुड मर्निं गाइस, मागो दमासिनि गाहाम हामलायनाय बावहरनानै गोजोन फुंबिलिजों लोगोसे गोजां बोथोरनि सिजन नालाय बेनिखायनो बोथोरा एसे कुल जानानै दङ आरो जानो हागौ सोरबाफोर गावबा गाव न'खराव उन्दुनानै दङ सिखाराखै। स' जियानो जाया मानो पलिटिकेल पार्टिनि गेजेराव गावजों गावनो बिखौ बै सोंखारिलायनायखौ जों नुनो मोनो आरो सानफ्रोमबो बेफोरबायदि सावगारिखौ जोंनि गेजेराव ससियेल मिडियाफोरावबो नुनो मोनो। स' जियानो जाया मानो सोर मा बुंखौ ससियेल मिडियायाव सोरनि खोथाखौ सोर बेसे फोरमायखौ दिन्थिनो नाजागोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। लोगोसे मागो दमासि होननानै जानाय लोंनायखौ कन्ट्रल खालामोब्ला रायजो राजाफोर गुरै खावलायदों, मानोना गोबां गाज्रि थासारि नुजायो बेफोरनि गेजेराव। আৰু দল সাজু হৈ আছে। কোকৰাঝাৰ জিলা মিত্ৰজোঁট এজিপি বিজেপি আৰু ইউপিএফএল সাজু হৈ আছে যে এইবাৰ কোকৰাঝাৰ পাৰ্লিয়ামেণ্টত মিত্ৰজোঁটৰ প্ৰাৰ্থী 2 লাখৰ ভোটৰ ব্যৱধানত জয় কৰি আমি দিল্লীত পঠাম। কোকৰাঝাৰ লোকসভাক উদ্ধাৰ কৰিব পাৰিবনে এনডিএ? কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টি উদ্ধাৰ কৰিব পাৰিব? যেতিয়া 2 লাখ ভোটত জয় হ'ম বুলি কওঁ তেতিয়া উদ্ধাৰ নোহোৱাৰ কথাটো ক'ত থাকিলে তাত? স্যার সিটিং এমপি কোকৰাঝাৰত গোপনভাৱে প্ৰচাৰ চলি আছে। সিটিং এমপি নৱকুমাৰ তেখেতো যোৱাৰ দিন হৈ গ'ল আৰু প্ৰচাৰ কৰি এতিয়া কি কৰিব? আৰু গোপনে কিয় প্ৰচাৰ চলাব লাগে? মুকলিকেহে প্ৰচাৰ চলাব লাগে। গোপনে কাৰ তাত প্ৰচাৰ কৰে নে গোপনে কাৰ তাত প্ৰচাৰ? গোপনে প্ৰচাৰ কেনেকৈ হয় তো মই বুজি পোৱা নাই। প্ৰচাৰটোতো মুকলিকে হ'ব লাগিব। আমাকো বুজাই দিয়ক বিদ্যাটো, গোপনে কেনেকৈ হয় প্ৰচাৰ? এইবিলাক দোকানত আৰু গ্ৰাহক নাযায়। এক্সপায়াৰী ডেটৰ বস্তু ৰাখিলে এইবিলাক চব এক্সপায়াৰী ডেটৰ মাল, ইয়াত আৰু নাযায় মানুহ। বুজি পালে? মোদীজীৰ গেৰেণ্টি যে কোকৰাঝাৰত শান্তি থাকিব, আৰু এই গেৰেণ্টিতে মোদীৰ গেৰেণ্টিতে মানুহ বিশ্বাস কৰি আছে। বেলেগ কাৰো কথাত মানুহে বিশ্বাস কৰা নাই, মোৰো কথাত নকৰে। বিশ্বাস এজন মানুহকে কৰি আছে, মোদী কি গেৰেণ্টি। আৰু গেৰেণ্টিটো কি আছে? কোকৰাঝাৰত শান্তি থাকিব, কোকৰাঝাৰত উন্নয়ন হ'ব, আকৌ গোলা বাৰুদ নচলে, আকৌ বোমা নুফুটে। এই গেৰেণ্টিটো মোদীজীৰ গেৰেণ্টি। देरहासार बसुमतारी बिथांनि जा समष्टि बियाब बे बियाबा दिनै बिपिएफ दोलोनि थाखाय लरग' थरग' मोनसे बियाब जाना थांगासिनो दं। मानोना बेवहाय दिनै 1178 साया इउपिएफएल दोलोआव बिपिएफनिफ्राय हाबफैबाय। गोबां लिडारानो जोंनाव जइन जाफैदों आरो माखासे आनडिसक्ल'ज लिडारफोरनि मुं दंबावो, बेखौ जों डिसक्ल'ज खालामथ'वा। मथा मथि फैगौ एमपिआवथ' जों देरहाखागोन, फैगौ एमसिएलए बिसायख'थियावबो जोङो नैबे बियाबाव इउपिएफएल दोलोनिफ्राय 100% देरहागोन आरो रोखा जानानै दं। गासैबो कनफार्मखासै, गतिके 100% कनफार्म आरो देरहानायाव जों सांग्रां जानानै दंखायो। बेवहाय गुबुन सेकेन्ड थट गैला जोंहा। माहारियारिबादखौ लानानैनो जोंनि सरकार दानायजों लोगोसे गासैबो जाथि जन'गोष्ठीखौ जोङो आखाइ हमलायनानै समान मोनथाय आरो समान जौगाथाय आरो सान्थिनि मुङाव जों आवगायलांनो नागिरदों आरो बेखौ जों साक्सेसफुल खालामनो हाखाबाय। गतिके जोंनि जा थांखि बे थांखियाव जों जाफुंसारबाय होननानै जों सानो। जाय बेक्तिया सानफ्रामबो गय सावग्लिखायो बे गय सावग्लिबाय थानोनो लुबैयो। थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जोंनि फिसाफोरखौ, जोंनि फंबाय बिनानावफोरखौ, जोंनि आंगोफोरखौ जौ लोंहोयै होयै, ड्राग्सआ होयै जौ मा होनो जुवा गेलेहोयै बायदिसिना मेला खालामहोयै जोंनि समाजखौ डिस्ट्रय खालामजोबखाबाय। गतिके दिनै जे मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों मोनसे गुफुं समाज दानो हादों, जों माहारियारिबादखौ नोजोर बोनानै जोंनि समाजखौ जोङो दैदेननो हादों। बेखौ सहायनो हायैनि जाहोनाव माखासे जोंनि गेजेरावबो जौ लोंग्रा मानसिफोर दंखायो। बिथांमोननि जा इयुथ हान्जा, फरायसा हान्जा हिसाबै इयुथखौ बाहायदों, बिथांमोनाथ' गासिबो जौ फाग्ला जखाय फाग्ला जान्था फाग्ला जों माथो। जायफ्रा जौखौ लोंनो लुबैनानै ड्राग्स जानो लुबैनानै हाबैदों बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया, खिन्थु हारिया जोबस्रांगोन।